बुंखादों आरोना खस्थ'मसे बिददा होनथारदों आं। दा बायदियाव जुदि आंजों सोरबा हाबा जाफैबा फुरा इफोरबायदि माइ गायनो होखागोन आं गारखाया आरो इफोरबायदि माइ गायखाथारनांगोन। साब्रा मा जायो नोंलाय आंनि माने बुंनायखौ। हेल' लोगोफोर, नोंथांमोन गिबियाव आंनि बे एस ब्लगार बय इउटुब चेनेलाव बरायना लानाय जाबाय। नोंथांमोना नायगासिनो दं एस ब्लगार बय आरो दा माने फोथाराव आङो फोथारावसो फैबाय आरोना। दिनै खदाल लांदो आरोना, खदाल लांनि ओइ एसे हा जावग्लिनांगौ माने हाखौ। नोंथांमोन नायलांबाय थादो आरोना। सुबिदा जानानै बरियानो माइ गायग्राफ्रा जों दं ओरै नै फुरा नायदो माने ओइ बुंनांलासै आरोना। ओरैयाव जोंना फोथारानो बिराद मेंलुलुखा माने फुरा खदालजों हा जावग्लिनि आरो एसे जावग्लिनांगौ दं माने हाखौ बरियानो। नाय नैबेयाव माने नैबेयाव नैबे हाग्रा नुदोंना, नैबे खथासे हाग्राया बेयाव मोसौ हाबनाया माने बे मोसौ हाबनायखौ मा खालामनांगौ, खदालजों जावग्लिनानै गाफबना होनांगौ माने, होमबासो माइ गायनो हागोन इयाव बेखिनिखौ आरोना। नैबेखिनिया फार्स्ट माइ गायबाय आरोना। फोथाराव फार्स्ट माइ आखाइ होजेनबाय आरो बे आखाइ होजेननायाव नै बिदि बावनांगौ जायो आरोना। नै बिदि बिदि फुजा होनांगौ जायो फार्स्ट माइ गायजेनबाथाय माने आखाइ होजेनबाथाय आरो। नैबे जाहैबाय जोंहानि फोथार माखानि सब ओरै नै सब ओरैबो नायो ओरै गुवारथार फुरा ब्लां ब्लांखा जोंना फोथारफ्रा। माने दा जानायबो सोलिसिगोन नामा। ओरैबो गायबाय दं ओइ नै आरो ओरैबो गायदों ओइ नै गुवार फोथार आरोना इयो। ओमफ्राय गावबा गावबा सिमा दं इयाव, आलि सालि गैया आरोना बे फोथारा। माने बेयाव आलि सालिनि गोनांथि गैया माने गावबा गाव खर' खर'ल' सिमा दोना दोनो नै सिमा दोनानैल' एकदमबारे सिमाखौ नायनानैल' सिद्दा सिद्दा गायनांगौ आरोना। बेयाव जेबो माने आलि सालि गैया आरो बोरि हाफोरनि बायदि। खोथिया नै ओरै नायनांगोन, नै खोथिया नै ओरै ओमफ्राय ओरैबो दोनदोंबाय नै रानना होजोबदों आरोना। आं लाबोदों ओइ बोरिनिफ्राय रोगागासिनो दं खोथियाखौ ओरैबो नै। स' लोगोफोर माने फोथाराव फैनानै एकदमबारे दिनैसो फार्स्ट फैनायखाय माने एसे मोजां नांफैदों आरोना। नेक्स्ट बारनिफ्राय फैनो बासिगोन बिदि आरो। दा मा होयो मा बुस्थु बेखौ लगायखायाखै नै माने फुजा होनाय आरोना। फार्स्ट माइ गायनाय नालाय, फार्स्ट माइ गायनायाव बावो नालाय फुजा होयो नालाय माने इयाव एसे प्रसाद होबाय नै आंनो जाग्रा मा इयो साना। मिनिबाय थाथारो इयो हारसिं हारसिंनो। माइनाव मिनिलागासिनो दं गथ'आ मा मिनिदो। बासिलागासिनो दंसो बे गोदै गोदैखौ। आया मा जाहरो गथ'आ इये। नै लोगोफोर गोगोम गोथौ गोथौ हाबखायो आरोना इ दैयाव माने दा दै जाजोबना दं नै फुरा दै जाजोबना दं आरो। ओमफ्राय बेयाव ओरैबायदि गोथौ गोथौ हाबो आथिङा। बोरिनि जाय मानसियाना जाय माइ गायग्राफोरा बोरियाव स्रां स्रां माइ गायो माने बेयाव फैबाथाय खैबार दै गांगोन बुंनांलासै आरो फुरा दै हाबजोबखायो दैयाव ओरै। फुरा गोथौ आरोना दैया इयो माने गोथौ जायगा। ओमफ्राय ओइ एसे बोरि दं बेखै दा मोनहैथ'वाखैनो। ओइनो गायगासिनो दं मालाय। ओइ ओइ दंफां जिं जिं नुनायफ्रा लामा आरोना, इजों ओरै जों गामि थांनाय लामा दं। ओइ जों गामिया रोमै रोमै नुहुरदो, बिराद रोमै रोमै नुहुरो आरो। ओरै फैनांगौ माने दंफां जिं जिं आरो। ओमफ्राय। बर'फोर, माने आं बुंदों आरोना, खथमसे आं बुंदों, दा बायदियाव आंजों सोरबा हाबा जाफैबाना बेफोरबायदि माइ गायनो होखागोन, आं गारखाया। तुझे अक्कल है? तू क्या बोल रही है? चुप! एकदमबारे रेहाय गैया। आरो नुदों नै, हान्थुसे हान्थुसे हाबनो नागिरखायो, गाज्रि हाबखायो। माने नोंथांमोना नायनो हागोन दै, फैना नायफा, गम मोनगोन। आरो आं बुंखादों आरोना, माने दा बायदियाव जुदि आं बायसान्स साख्रिफोर मोनफ्लांबाबो जिन्दिगि माइ गायनायखौ गारा आरोना। माने बेखौ मावथारगोनखि मावथारगोन आरोना, जानो आन्थागौबाबो खेथि मावथारगोन। आरो गोबां मानसिफ्रानो माने साख्रि मोनदों होननानै खेथि बाथिफोरखौ गारो आरोना, खिन्थु दा बायदियाव आं साख्रि मोनबाबो थैनोबो गारा। मानोना होनबा खेथिया जोंना, मा होनो, माइ आबाद मावनाया जोंनि जिउ राहा लामा सुंथानायथ', बेनिखायनो आङो थैबाबो गारा। माने नैयाव फुरा नुखादों नै, बेफोरबायदि मावगोन आरोना। बेफोर हाग्राफोरखौ सब सिफायजोबनानै दोल दोल खालामनानै माइ गायनांगौ जायो। नायदो जोंनि फोथारखौ, आलि सालि गैया दै इयाव, खुनु आलि सालि गैया। बे दा माइ गायबाय थानाय खोथियाफोरखौ आरोना, ओइ रोमै रोमै नुहुरनाय गामिनिफ्राय लाना फैयो आरोना। ओइयाव रोमै रोमै नुहुरनाय गामि, बेफोरनिफ्राय लाना फैयो खोथियाखौ, ओरै लाना फैयो। बेबो माजों? साइकेलजोंसो आरोना। इयाव खुनु गारि मथर फैलु फैला गैया, ट्रेक्टर बायदिसिनाफोरजों लाबोनो हानाय केपासिटि गैया बेयाव। अनलि बेयाव सोलियो only one cycle, it is in bicycle। माने मा होनदों, बेयाव अनलि साइकेलजोंल' सोलियो होनदों आरोना। जि बुस्थु लाबो माने नारना लाबोनांगौ आरोना साइकेलजोंल'। आरो बै लामाया ओरैबायदि हाब्रु, बेथोनोबो बिददा होनखाबाय आं। बेबायदि जायगायाव जाय बिहामजो फैयो मोनफ्लांखागोन, नायना लाखा लोगोफोर। नै ओइ खाथ्रा, खिन्थु मोनसेल' इन्टारेस्ट आरोना बेयाव, जेब्ला 12था जायो अब्ला माने जानाय लोंनाय जायो आरोना। बेयाव ज' ज' थालायनाय बे समाव ओरैबायदि इन्टारेस्ट जायो आरोना, माने बे जानाय लोंनाय समाव आरोना, बुंनांलासै आरोना। नों बे फोथारनिफ्राय थांनो बागोन आरोना। माने ओंखामखौ नों न'निफ्राय जुना लाबोनाबाबो बेयाव खामानि गैयाबाबो फोथाराव जाफैनो गोसो जागोन आरोना। बेबायदि जायो आरो बे समाव आरोना, नैबे फोथाराव। आरो मानो होनबा ज' ज' ना, नैबेबो खाथियाव दं, खाथियाव नैबेबो खाथियाव माइ गायदों, ओइखिबो गायदों, माने मोनसे जायगायावनो ज' जालायगोन आरोना ओंखामखौ। बिनि बेदर, बिनि संख्रि, बिनि फानलुबाबो टेनसन गैया, जायनाव बेदर दं बेखौनो मोनजाजोबो आरोना। मिनाब्रा मा जादों नोंलाय? आंनि माने बुंनायखौ मिनिहरलागासिनो आरोना, बिराद जादों आरो जारला जागोनलै। लोगोफोर, जोंहा फुङावनो फैखायो आरोना। माने फुङावनो मादार फादार मोना, ओमफ्राय आरो सिस्टार, बिसोर माने ओंखाम लाना फैखायो आरोना। फुङावनो ओंखाम लाना फैखायो नालाय, मोसौ सोसौ लाबोफाखायो। नै ओरैबो मासे, नै मोसौ सोसौ लाबोफाखायो आरोना। बिसोर सानसे थाखायो आरोना। माने आंल'सो थांसिगोन दा, खोथिया सोथिया रोगाखांना न'आव थांसिगोन आरोना। ओमफ्राय आइमोना, माने मादार फादार मोना सानसे थाखायो आरोना। बिसोरो बे फोथाराव ओंखाम सोंखाम लाना फैखायो बिसोर सानसेनि। ओमफ्राय आरो बै नायनो हागोन, नै ओरै मोसौ लांदों, नै मोसौ गुमनो ओरै फोथार दं आरोना। ओरै मोसौ गुमग्रा जायगा, गुवार जायगा दं। बोरै मिसिंफोर आरोना, बिसोर मिसिंफ्रा माबायदि फालो फालो मोसौ होबोदों नैबे लामाजों आरोना। बे इमान फालो फालो मोसौ होबोनायाव सोरबा बे लामाया मोजां थायो होमबा? स' नोंथांमोना, बेनो आरोना, लामाया मस्थ' गाज्रि बियो, बेबायदि मोसौ ज' ज' होबोनायनि थाखायनो आरोना। अनलि मानसिल' थाबायबा गाज्रि जाया, खिन्थु माने मा होनो, बेबायदि मोसौ ज' ज' होबोनायनि थाखायनो माने दुखु गोनां बाथ्रा आरोना। जों माने हाजारखि आरोना दुगा देखायनानै गानै जोमै बेराया मानो, हाजारखि जोङो गानफब जोमफब भिडिअ खालामा मानो, स' लोगोफोर, जोङो गोरिब न'खरनि फिसा, माने जों गोरिबैनो थानांगोन। मानो होनबा जों हाजार गोरान समाव, जेनेबा मेसेंफ्राव आरोना, मेसेंफ्राव जोङो हाजार गानफब जोमफब बेरायबाबो, अबेबा थांबाबो, स' लोगोफोर, दैज्लां समाव जोंहा उपाय गैया, बेफोरबायदिनो मावखानांगौ जायो। जों गोरिब न'खरनि फिसा जेब्ला, बोथोर बाय बोथोर जों खामानि मावखाथारनांगौ। दा खेथिनि सिजोन फैदों नालाय लोगोफोर, उपाय गैया, मा बुंनो, गोरिब न'खरनि फिसा। आरो लोगोफोर, नोंथांमोनखौ आं बे भिडिअनि गेजेरजों फोरमायबावबाय आरोना। लोगोसे आंनि चेनेला, माने आंनि बे इउटुब चेनेल आरोना, 1K जानो थांगासिनो दं, माने 1K जाथारसिगोन आरोना, बारा गोबाव सम गैला। स' नोंथांमोना अनोब्ला थाबनो 1K खालामना होनो हासिगोन आरोना। स' लोगोफोर, थाब थाबनो आंखौ अननानै नोंथांमोना गावनि साननानै Please sabara karai sara sara एकदमबारे थास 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 होदो, साबस्क्राइब खालामना होदो। लोगोसे आरो गोदान गोदान मानसिफोर लिंहरदो, गोदान गोदान चेनेलाव आंनाव सोफैदो। स' लोगोफोर, अननानैसो आरोना, अननानै, आंखौ अननानै नोंथांमोना थाब थाबनो सापर्ट खालामना होदो आरोना, 1K खालामना होदो। ऐसे तो नहीं होता है। आं दा खामानिखौ मावखांबाय आरोना फोथाराव, माने खोथिया सोथियाबो रानखांना होबाय आरोना। न'निफ्राय लाबोनानै डाइरेक्ट खोथिया रानखांना होबाय आरोना। ओमफ्राय आं नै बे बस्थाजों लाबोदोंमोन आरोना खोथियाखौ। ओमफ्राय दा आं न' फारसे थांफिनसिगोन, अखाबो हाबाय आरोना। ओमफ्राय आरो अमा फिसिनाय दं नालाय आंना, ओंखायनो माने दा अमानोबो आदार होनो टाइम जासिगोन नालाय, ओंखायनो माने अमानो आदार होनो न'आव सासे थाहैनांगौ आरोना। न'आव दा रावबो गैया नालाय, ओंखायनो माने न'आव सासे थाहैनांगौ नालाय, ओंखायनो दा थांसिगोन आरोना। लोगोसे ओइयाव साइकेल दं लामायाव। स' लोगोफोर, आं दा न'आव थांबाय थानोसै आरोना। हेल' लोगोफोर, माने आं दा अलरेडि न'आव मोनफैनानै फुरा दुगैना लाबाय आरोना, हेभि दुगैजोबना लाबाय। ओमफ्राय स्र' जाबाय, ओंखाम सोंखामबो जाबाय। आङो। अमानो आदारबो होबाय। नैयाव अमा दं आरोना, फिसिनाय माने फिसा फिसा मोनबायमोन आरोना, ओमफ्राय फिसाखौ फानजोब्बाय, ओमफ्राय दा अनलि मानैल'सै आरोना अमा फिसाया। नै ओइ नै माने अमा फिसाया देग्लाय 9था मोनदोंमोन आरो, थांनाय बोसोराव 10था मोनदोंमोन आरोना अमा फिसाया, ओमफ्राय देग्लाय बोसोराव 9थाल' मोनदों आरोना अमा फिसाया। ओमफ्राय दा फानजोब्बायानो हमना ला, हरजोब्बाय आरोना, फानजोब्बाय। ओमफ्राय दा अनलि मानैल'सै आरोना, बेखौबो लांनो अलरेडि लांग्रा मानसि दंखायो, ओमफ्राय बेखौ गाबोन समनिया लांफैसिगोन। स' लोगोफोर, आं दिनै भिडिअ बानायनो गोसो गैयामोन आरोना, माने आं डाइरेक्ट भिडिअ बानाया होननानैसो न'निफ्राय थांखादों आरोना, खोथिया लांखादोंमोन। आं फोथाराव मोनहैनासो माने एसे गोसोआ बोरैबा नांबाय आरोना, मानोना होमबा देग्लायसो फार्स्ट देग्लाय बोसोराव फार्स्ट माइ गायजेननायथ', ओंखायनो एसे गुसुङैब्लाबो भिडिअ बानायनानै नोंथांमोननो शेयार खालामसै होननानै भिडिअ बानायना होबाय आरो। स' नोंथांमोना बे गुसुङैबाबो भिडिअखौ नायनानै जुदि गोजोननाय मोन्दोंब्ला नोंथांमोना लाइक, कमेन्ट, शेयार। स' लोगोफोर, आं दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। बाय बाय।